नै हाम्फैया बिस्कुट फुजाखांनायखाय हाथाय गेसावलाय गस्लायसो गस्ला बैसागोनि फिसायानो बायदों आरोना दे नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय गोबां अखा हागासिनो दं ओंखायनो नोंथांमोना आंखौ दायो हाथरखियाव थांनो नागिरनाय बायदि नुदों आरोना माने अखाफोराव थांनो नागिरनाय बायदि ड्रेस गानदों आङो रेनकट गानदों ओमफ्राय नै हाम्फै दङ जोंहा बैसागुनि एसे माबा खरस खालामहैनो नागिरदों आरोना हाम्फैया नै माने मा होनना बुङो बेखौ मा लायगोन नोंहा हाथायाव दिनै माने हाथाय जायो आरोना जोंनिया मंगलबार हाथाय ओमफ्राय नोंथांमोना सोंबाय थायोमोन ना नोंस्रा न'खराव रावबो गैया नामा होननानै ओमफ्राय हाम्फैनि बिखुनजोखौ देखायगासिनो आं नोंथांमोननो जोंहा मा आदारखो आरोना ओमफ्राय आफाया हाथायाव थांबाय बैसागुआव आङो भिडिअ लाबोगोन नै बेनो नोंथांमोन जोंना हाम्फैनि बिखुनजोआ मेदामा जोंहानि आइ आरोना बियो नोंथांमोननो उनाव देखायगोन आं आफाखौ हाथायाव थाङो आरोना बियो ओमफ्राय जों दायो आंनि बाइकखौ फंबाया लानानै थांदों आरोना फंबाया माने उदालगुरियाव दंहैयो ओमफ्राय आदैनिखौ लाबोनांबाय आं ग्लेमर बोराय रायनो बिजोंनो थांनाय दायो हाथायाव बाइकखालायबावनायसो नै दुखिया अबस्था बायनो हाया नोंथांमोन नै हाम्फैजों आंजों नायनो हागोन लोगोफोर जों गामिनि लामाखौ अबस्था गैया बिदिनो बानायग्रा थाबाबो बानाया मोजां नङा आरोना बिराद खस्थ' मोनो गामिनि रायजो राजाफ्रा दैज्लां बोथोरबाथाय अखा बोथोर फैबाथाय बिराद खस्थ' मोनो नै फुरा दैस्लुं जाजोबो आरोना फुख्रि फिसा जालायलायो ना फिसिनानै दोनजानाय बायदि नाबो फिसिनो हागोन खमसे खम गारि साननैसो खारथ'वाबाथाय लामाया बिदि अबस्था आरोना एकदम मोजां नङा लामाफोरा ओमफ्राय जों दा दिनै माजबाद एरियायाव माने दिनैनि बाजारा दिनैनि हाथाया देरसिन आरोना मंगलबार हाथाया दिनै अखा हादों मादि जादोंथाय हाथाया थांनोसै जों बेवहायनो नै लोगोफोर दायो जों मायनागुरि मोनफैबाय आनै मोनाव ओमफ्राय हाम्फैया मिसिग्रु फुजानो नागिरदों आरोना नै जोब्बाय दखनाया आयु नै हाबसैदो आनैया देब्रा ओंखारबो सिङाव हाबसैबाय केमेरा खेबबा जायोनो बेनाव लाय हाम्फैया पारमिसनलायलांबाय माबायदि जाखोलाय र' ए स्लिम जाबादोंथ' नै फुग्राया इंलिश मेकार सेकेन्डसो ओंखायनो मोखां देखायनो हाया फुग्राखौ बिराद अखा नै हाथायाव थांनांगौ दायो अखायानो नागारा नै हाम्फैया फुजाखांबाय बै आनैया फुदों आरोना नै खारलांबाय फेस आनबक्सिं खालामबाय आरो इंलिश मेकार बायदि दहाय मास्क गानदोंमोन बियो ओंखायनो देखायाखैमोन आं साहा फुदुंहैनो नागिरदों ओइ नै साहा लाय माथो नुखो आयु फारबथि बायदि मोनथारबायथ' फारबथि दुर्गा देबि बायदि मोनदोंथ' आयु हाबाब दाना हां दे थाब फुदुंदो लोंनो लुगैथारबाय बाजै लुदुरगोनि गोथाव साहा फुदुंनायखौ नै जोंहा दायो आनै मोनाव फैबाय आरोना मा होनना बुङो बेखौ लाल साहा गाइखेर दहायनिफ्रायनो नेबाय थादोंमोन हाम्फैया बवा पकरि जाग्रोलायबावबायसो बिस्कुट फुजाखांबाय नै ओमफ्राय नै जोंहा पकरि ओमफ्राय सिंग्रा ओमफ्राय जोंहा बैनाया बिसिनावनो थाखायो आरोना नै गेम गेलेगासिनो ओमफ्राय नै दासो फेस आनबक्सिं खालामदों बियो दहाय बिस्कुट फुनायाव देखायाखैमोन जाबाय नायलायना सानाय बायदि जाबाय नायलाय लाल साहा गाइखेरखौ मियाबा नोंसोर गाइखेर नांला पक'रा
सोरबा सोरबा जानो लुबैलायसिगोन अखानायाव बिदि जानांगौ आरो नै लोगोफोर आं दायो पकरि जानो नागिरदों आरो ना सिंग्राबो गुगोलावसो नायनानै दोनबावदों आं लोगोफोरजों नामखौ हाम्फेखौ ओमफ्राय नाम मोजाङा ओरैनो बार फैबा बिलाइ मावो आरो बारसि बिबारा मावो नालाय बार फैबा ओमफ्राय ओरैनो ओमफ्राय आङो गुगोलाव नायनानै दोनबाय आरो ना गया नोंथांमोन गया बिला बिराद जासुला गय बियो हाथायनि थाइसे मारा माला खालायलायबाय गोदै गोमो ओमफ्राय दालाय बालाखौ फिल्टाराव होनाय बे दै आइरन गोनाङा जेरै गोमो जायो बेबायदि जास्राबाय नायनो हागोन लोगोफोर बिराद अखाजों अखा माने अखायानो गारनो रोङा ओमफ्राय जों दायो मंगलबार हाथाय मोनफैबाय आरोना माजबाद एरियानि गिदिरसिन हाथाय होनना बुङोब्ला बेखौनो बुंजायो अखायानो गारनो रोङा बिरादनो दिनै अखा हानायखाय मानसिया एसे खम जादों ओमफ्राय जोङो बायदिसिना लानांगौ दं आरोना अखायानो नागारनो रोंला खोमसि सेस दै जाजोब्बाय नै मैगं बाजारा अखाबाबो हाथाय जादों दुनिया जों दायो ओरैजाय गस्ला लायनो थांगासिनो आरोना गस्ला हामफैनो नायनो हागोन नोंथांमोना नै दामा अखा ओरैजाय फुरा अखा नायलांबाय थानो हागोन नै बैसागोनि आर'नाइ गस्ला आर'नाइ नायनो नागिरदों जों दायो नै अबेहाय नायगोन साथासो बायग्रोगोन नै अखा हादोंबाबो एकदम बयबो हाथाय जाफैदों आरोना मानसिफ्रा आयु लामाया नै नायजाला माइ गायजासिगोन लामाया फुरा आयु नायजाला बिथिंथ' माइ गायजाजोबसिगोन लामाया हाब्रु जाजोब्बाय सेस जों दायो मंगलबाराव बेरायगासिनो आरोना माजबादनि गिदिरसिन बाजारा बेनो ओमफ्राय जों दायो साथा बायनो नागिरदों साथा नै साथा बायग्रा साथाया नै मेरला बेहाय साथा नायदों नामा नोंबो साथाया नै 20 थाखामोन नामा आच्छा नैथिं सब साथा बायजोब्बाय आरोना गासिबो केन'का साथा हा दाम बिला केन'का 10 नैबे 10 थाखाल' नो नायनो हागोन लोगोफोर नै आङो गंनै लाबाय आरोना साथाखौ हाम्फेया गंनै लाबाय दादा এইটো पेकिं কৰি দিয়ক मोननै लाबाय आरोना जोङो बहुत माने अखा हागासिनो दं नायनो हागोन नै फुरा अखा बयबो साथा लादों आरोना हा आमब्रेला लादों आमब्रेला नों साथा लाबोखादों साथा लायालासे फैगोन आरो नोंबाय जों दायो साथा लाखोफोर साथा लाखांबाय बिराद अखा हादों होमबाबो हा लोगोफोर जोङो माने साथा बायखांबाय आरोना ओमफ्राय आंनि साबसक्राइबार लोगो मोनदों थेंक इउ माथो होनायनि थाखाय बिदिनो माथो होनांगौ दे मिथिबाय दे ओमफ्राय जाबाय बाजारा दे होमबा ना जों दायो हाथाय बायखांबाय माबा साथा लाखांबाय आरोना ओमफ्राय हाम्फेया गस्ला लायनो गस्ला ओमफ्राय जों दायो गस्ला लायग्रोनोसै आरोना
आव नै जों दायो गस्ला बायनो थांगासिनो दङ ओमफ्राय आंनि साबसक्राइबार लोगो मोनदोंमोन आरोना ओमफ्राय माथो होदों माथो होबा मोजां नाङो आरोना बिदिनो नायनो हागोन नोंथांमोना वाव बिराद गिदिर हा अ साथा लानानैथ' नै एसे खस्थ' अखा हागासिनो साथा लानानैबाबो ब्लगखौ बानायबाय जोङो ब्लाउस नायनो ब्लाउस अखायानो गारनो रोंला दैज्लां बायदिसो हाखाबाय माने लामाखौ दायो टाइल्स जाजोबनायखायसो हाब्रु जायाखै जायगा जायगाथ' एकदम माइ गायजासिगोन आरोना लोगोफोर नायनो हागोन नै ओइ अबाव नायो नायदो लामाखौ नायबाय थानांला दख'ना नायोना मा नायोना आयौ नों दख'ना होगोन नै बैसागु मोनदों दासो आर'नाइफोरा अबाव दंथाय नैबेयाव ना बे आर'नाइ गस्ला ए फुवारनानै देखायलायखो आर'नाइ गस्लाखौ माबायदि बिदि आरोना आर'नाइया गांबेसेलाय दामालाय हा 800 ए आं लाबाय लानायालाय होमबाबो दायो ब्लाउस नायनो आं बायगोन नों बायगोन नै जों मादैनाव दख'ना नायनोसै आरोना आर'नाइयाबो जि मोजां दं नै ओमफ्राय इन्दिनि गैया नामा मादै आर'नाइया इन्दिनि गैया हा इन्दि सिनि इन्दि सिनिखौ मोजां नाङो बिदि दं आरो इन्दि अरिजिनेलनिखौ मोजां नाङो आरोना बयबो बैसागोनि खरस खालामदों आरोना सोरबा आर'नाइ लादों सोरबा गामसा लादों सोरबा दख'ना लादों नायनो हागोन लामायाथ' मा होनबावगोन अखायानो नागारनो रोंला माइ गायजालायसिगोन आरोना बे फुरा दख'ना बाजार गोजा आरोना नायनो हागोन नै नोंथांमोन लामाखौथ' मा होनबावगोन माइ गायजासिगोन दैज्लां बायदि जाखाबाय आयं मा लादों हा बेयाव मोनगोन ब्लाउसखौ ब्लाउस नायदों आरोना दायो नायनो हागोन नै एकदम माइ गायजासिगोन आरोना लामाया हाब्रु जाजोब्बाय नै माने बयबो बैसागोनि खरस खालामदों आरोना सोरबाबा आर'नाइ गस्ला लादों सोरबा दख'ना लादों सोरबा गामसा लादों नायनो हागोन नै बे माने दख'ना बाजार आरो नै मादैमोना फुरा दख'ना बायनो फैजोबदों आरोना बैसागोनि नै लामाखौथ' बुंनांला रायलाय जाला माइ गायजासिगोन ना माइ गायजासिगोन हाब्रु जाजोब्बाय औ माइ गायदो आयं इयाव माइ गायफैदो थांदो नोंसोरो आं थांसै बिथिया ललास माथो मा लांफैदोंलाय मा लादों मा आच्छा नै मालानि मोना दख'ना लादों बैसागोनि लाय माबायदिखौ लानो नागिरदों दख'नाया मा दख'ना होनो इदिखौलाय नै लोगोफोर बेखौ जानोलै दख'ना होनो आरोना जिअ'सो नाम लिरनाय दं नामा बयथिंबा आं नागिरदों आरोना लोगोफोर नै जिअ' दख'ना होनो बिदिखौ गांबेसे लायो बिदियालाय बिलाइआ महात्मा गान्धीया 2500 आरोना मिलायना हरगोन मा आयौ जाखो नोंलाय मा लांफैदों
ए नों दानो रोङा आरो दख'नाखौ दानो रोंग्रा सिख्ला मानसियानो दख'ना दानो रोङा सोरबा बायनानैसो गानो ए लाजिदोंनो नैथिं फुरा मादै मोना गासिबो बैसागुनि आर'नाइ गस्ला लादों सोरबा ए दख'ना गस्ला बैसागोनि फिसानो बायदों आरोना दे मोजां दख'नाबो दख'ना थावसि ना मा होनो बिदिखौलाय मा होनो बेखौ मा दख'ना होनो बिदिखौ आनारकुलिनो नै नायनानै ला गोसथोनायफोरनो बायना हरनो हागोन आरो ना सेंग्राफ्रा सोरनोबा बोसोर गोदाननि नामाव औ नै मादै मा दख'ना मोनो मादैनाव ओरैनो र' मोनगोन आगर गुबै बिदन मासास माथा गासिबो दङ आदसा ओमफ्राय आर'नाइ गस्लाफोरबो मोनगोन आरो ना आर'नाइ गस्ला मोनो गथ'नि गामसा रेडिमेड मोनगोन रेडिमेड दख'ना मोनगोन ए गथ'फोरनिबो फानो नै मोजांनो बियो माजबाटाव मंगलबार बाजाराव जायो आरो ना मंगलबार हाथाय ए मोजांथ' आरो बियो इन्जिनि बायदि ना इन्दि बायदि आरो ना नै जेना ओमफ्राय बेसेबांसोनि दङ मादै फुरा बांसिना हाइ प्राइसनिया दख'नाफोरा दख'नाया पाटनिया मोनगोन नङा ओरैनो बेसेबां दामनि दङ बांसिनानो 14,000 गाहामनि दं इन्दि दख'नाफोरा 14,000फोरनिबो मोनगोन आरो बा 14,000बाथ' अमा मासेनि दामखा लोगोफोर नै हा अबेथिं खारलांग्रा बैथिं नायहैदोंदां बैथिं बहाबा नायहैदों र' ए नैहाय माबा नायदों आरो ना सुसमिता ब्लाउस नायदों बेहाय सुसमिता नै ए बडि केयारसो बडि केयार कम्पानि नैखौ मोजां मोनदों दिमु वाव नै बिलुङा हिन्जावनो दख'ना बायनो फैदों इयो आसोला किरेन बा थिगानो मोजां लोगोफोर आं दायो माने आर'नाइ नायदों आरो ना नैबे गोसोमखौ मादि एसे मोजां मोनदों आङो ओमफ्राय लागोना लाया जादों र' दसे उनाव नायबावनोसै बिराद दंबावो आरो ना आर'नाइ बिथिजाय मादैनियाव र' देखायगासिनो आङो आर'नाइफोरखौ आर'नाइफोरा गोजा दङ गोसोम दं ओमफ्राय नैबे गोमो जाथि ना मा होनगोनथाय बेखौ बियो गोमो गोथां ओमफ्राय नै गोथांबो दं आरो ना ओमफ्राय आं नैबेखौ फसायदों आरो ना आं दा लानायखौ गोसोम बियो नैथिंबो दङ बे प्लेन आरो ना आगरा नैदिया बेसेबां बिदि प्लेनालाय दामफोरा ओमफ्राय बिदिखौलाय बेसेबां हरो मादै बे आर'नाइया बेसेबां मादै गोसोमा 250 लोगोफोर नोंथांमोना माने माथिगालदाब बुंबाय थानाया बेनो आरो ना खेरादाफिनि मैगङा मादैया फानदों नै लोगोफोर बैसागुआव देलायनो थाखाय माने बायदिसिना लाबाय आरो ना बेहाय मंगलबारथायाव नै जिब बिबारखौबो लाबाय या खुरा दোकाনত পুরা লৈছে আৰু মঙ্গলবার বজাৰত পুরা কিবা এটা লাগিলে খুৰাত পুৰা ল'ব পাৰিব ন ডিসকাউন্ট কৰি দিয়ে হ'ব যি লাগিলে লৈ नायनो हागोन नै नोंथांमोना मोजां देलायग्राफोर दङ जों दायो फोथा लाबावनांगौ दङ फोथा गोजा ओम नम शिवाय हाम्फेया जोंना जि गोथाव संनानै दोनदों अमा बेदर भाजा वाव नै लकेल ना ओमफ्राय आरो नाजों बिलाथिबाव ओमफ्राय नै ओंखाम नैबे मोननै खुरैया खालि आरो थोरसि खुरैजों दै दं जानोसै र' एसे साखिनाय नां माथो अमा बेदर र' साखिनाय नां हिट खालाय सचिबा ना खखा सानाय